बिथांमोना बे गसाइगाव सक्ति केन्द्रनि आन्दाराव गरामारि होननाय गामि बिथांमोना गामिनि 72 भट सेन्टारनिफ्राय आंजों दिनै 41 न'खर 41 फेमिलि आंजों दिनै जाबाय। मानो होनोब्ला बिथांमोना सिगाङावबो आंनि बिफायाव थानाय समाव आंनोनो भट होग्रा जोबखामोन। बिथांमोना दिनैहाय गोसोखांफिननानै फिन आंखौ लेंहरनायलाय आं फैनानै बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनबा बिथांमोना दिनैसिमबो आंखौ बावाखै। बिनि थाखाय आंनि गोसोआ जोबोर गोजोननाय दं आरो बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावो। दा बेल' नङा, गोबां गामि ओनसोलाव आंखौ दा लेंहरनाय दङ। बयबो गोसोखांफिनदों आंखौनो, सारखौनो नांफिनगौ होननानै। दा बिदिनो दिनैहायबो बे गरामारि गामिनि 72 भट सेन्टारनि गरामारि गामिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना दिनैहाय आंखौ मदद होनो होननानै साफा साफा बिजेपिनि न'खरनि फेमिलि जाबाय। दा आसा खालामदों गोबां गामि ओनसोलाव थांबावनांगौ दं हिसाबै गासिबो मोनजोबाबाबो आङो बर' भटखौ 35सिम आं जेब्ला डिक्लेयार जायो अब्ला 35सिमखौ आं मोनगोन, आंहा बिसास दं। 35% बर' भटखौ आं मोननाया खाथां। मानो होनब्ला आंजों गोबां इन्टेलेक्सुवेलफ्राबो सिङाव आंजों आन्डारस्टेन्डिंआव दंखाजोबो। बेखौ आं बांद्राय बेबायदि रायजो गिदिर आं प्रग्रामबो लाया। आंहा बिजेपिआव मोनसे नियम दं, प्रग्रामखौ लायोब्ला मण्डल अफिस, डिस्ट्रिक्ट अफिस नङाबा बुथ सेन्टाराव लाहैनांगौ। आरो जोंहा गोजौनिबो बिथोन दं, बेबादि जोंहा बांद्राय गोम लानो मोना। भट सेन्टाराव लाबासो जोंहा हिसाबखौ मोनो। बे हिसाबै जों भट सेन्टाराव लानाय जायो। दिनैबो थिग बिदिनो जोङो बे गसाइगाव 72 भट सेन्टाराव बे हाबाफारिखौ लानाय जादों। नङा, बाथ्राया जाहैबाय थारमाने आं सिगाङावनो बिपिएफनि खामोन नालाय, आरो बिथांमोनहा बिपिएफआव थानाय समाव आंखौ मदद होग्रा जोबखामोन। दा बिथांमोना आंखौ गावसोरनो मोजां मोननानै फैफिनदों। माने जिहेतु बाव बिजेपि होननाया खमथारमोन जेब्लाना 2015 खिन्थु 15 जेब्ला जायला मनज कुमार बिथाङा गेलेदोंमोन, अब्ला बिथाङा 10,000 भट मोनखादोंमोन। बे भटआबो दासिमबो आंनि आखायावनो दंखायो। बांसिन गुबुन हारिफ्राथ' दंखायो जाहैबाय। दा बर'फ्राबो आंजों पुराना बिपिएफनि मानसिफ्रा फैगासिनो दं। खालि बिपिएफनिल' नङा, गुबुन दोलोआव थानायफ्राबो आंजों गोबां जइनिं जाबाय। हयथ' नोंथांमोनहा मिथिखायो, गोबां जइनिं जाबाय। दिनैनि दिनाव माने बङाइगाव समस्ति हिसाबै बांगाला माने देरहानाया खाथां होननानै आं बुंनो हायो। बे आं बुंनाय नङा, रायजो राजानि